गिबियावनो बयनिसिमबो बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। नै दिनै संक्रान्ति सान एबा मोसौ बिहु एबा मोसौ बैसागु होनना बुंदों आरो बे सानावनो दिनै जों बावखुंग्रि हाजो गाखोहैदोंमोन। बेवहाय सासे मुंदांखा इउटुबार बयस बिथांखौबो लोगो मोनदों। जोबोद गोजौ हाजोआ, जों गोबां लोगोफोरजों थांदोंमोन। लाइफआव फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लाबाय। दा हाजो गाखोनायाव जोबोद मेंनाय मोनो आरो गोजोननायबो मोनो, मानोना बेवहाय माखासे गोबां मानसिफोरखौ लोगो मोनदों। बोसोरफ्रोमबो बेवहाय बेबायदिनो खुंनाय जायो। बिथां बयसजों लोगो मोनफेराखैमोन, दिनै लोगो मोनबाय। जोबोद गोजोननाय मोन्दों लोगो मोननानै। आरो नै बेयो हाजो गोजौथाराव मोननाय जायो। बे गंसे मन्दिर आरो भिउआ जोबोद मोजां, नायनो मोजां सिनारिया। गोथां गोथां सोमखोर हाजो। बेबायदिनो नुनो मोनगोन। नोंथांमोनाबो फैगौ बोसोरफोराव गाखोफैबानो जाबाय। गोबां मानसि गाखोलांनायाव जोबोद खस्थ' आरो बाख्लायफिननायाव एसे इजि। बांद्राय बोलो नाङा फैफिननायाव, खिन्थु गाखोलांनायाव जोबोद बोलो नांगौ। बोथोरा जोबोद मोजां।